बे जाबाय बरमानिफ्राय फैनाय, बेनिफ्राय बे ओरै थांबाय, बे जाबाय बरबरि, बे जाबाय मेन गेट। खामानि सोलिगासिनो दङ दुर्गा फुजानि। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। दुर्गा फुजा जोंनि एरियायाव दुर्गा फुजाल' जायो, बेनि अनगा गिदिर फुजा गैया। बे बरबरि, नाथाय आङो बेक साइडजोंसो लादो, बेखौ सिगांजोंनिफ्राय लायाखै। खामानि मावगासिनो दङ बागानपारा आरो बरबरि दुर्गा फुजाया। बेनिफ्राय बरबरिनिया खमसे खम 8 आरो 9 दिन थायो। बे मोननै फुजायाव गासैबो बर'आनो गोजा। आं बागानपाराखौबो देखायगोन। बेनिफ्राय बबे मोनसेनि फुजाया साबसिन जायो, बरबरिया ना बागानपाराया, बेखौबो नायनो गोनां। सोर साबसिन बानायनो हायो, सोरनि फुजाया बांसिन मोजां जायो, बेखौ मा उननि भिडिअआव नुनो मोनगोन। जेब्ला दुर्गा फुजा जायो अब्लानिया बे मोननै दुर्गा फुजानि माबाखौ नुनो मोनगोन, सोर बांसिन डेक'रेसन बानायो। बे बरबरि बेखौबो ओरैबायदि एसे डेक'रेसन बानायगोन। बेफोर लामाफोरा बेफोरबायदि थानायानो नङा, हाबनाय स्टाइलफोरा गासैबो चेन्ज जाजोबगोन। दा मावगासिनो दङ नन स्टप खामानि। बै मा गेट नामा? सेकेन्ड गेट बियो। माने बे जाबाय फार्स्ट गेट, बेनिफ्राय आरो गेट थाबावगोन। बे मन्दिर, बेनिफ्राय दाथ' खामानि सोलिगासिनो दङ। बे दा जेबो गैया लांदांदां, नाथाय जेब्ला दुर्गा फुजा जागोन फाथाखौनो मोननाय नङा। दखानफोरा मा सिस्टेमनि जागोन, माने बेलेग जालांजोबो आलादा। बे मा एक्सप' जागोन नामा? एक्सप'आनो, एक्सप' बेनिफ्राय मा होनो एक्सप', मेला बाजार, मेला बाजार, मेला बाजार ना मिना बाजार, ओमफ्राय जादु सार्केस, बेफोरो साइडजों थांगोन नामा? ओइ साइडजों ओइजों साहा दखान थांजोबगोन। ओमफ्राय जोंनिया मिथा पान दखाना नैखिनियाव थागोन, गेजेराव थागोन। ओइ बुकुल बिफां सिङाव जोंनिया मिथा पान दखाना। ओरै ओरै फैना बे सेकेन्ड गेट, गेटआ मोननै जायो। भिडिअ बानायदो र', दुर्गा फुजानि एडभान्स देखायखानोसै। गेट बानायग्राफोराबो खैलाखनि। बे जाबाय सेकेन्ड गेट। बे मोनसे गेटनिफ्राय बे ओरै तेरामुरा फैना बे सेकेन्ड गेट जाफैबावो। खैलाखनि 5 लाख ना 10 लाख जागोन नामा? बिदिनो 10 लाख खोन्थालायाखै, भिडिअ खोन्थानालाय खेबसे 20 लाखसो होननानै। एसे बिमुनि हिसाबै जासाबगोन बाजेटआ जासाबगोन ना? गोगोमै जागोन। 5 थांगोन। औवाजों बानायजोबदो ना? औ, औवानि। बे औवाया बबाव दङ? टटेलाव थाङोआनो 5-6 लाखसो। सेकेन्ड गेट, बेनिफ्राय नैयाव मायबा दंबोयो नामा? पार्क थागोन। माबाया दै गनायनि हाखरा फुख्रिया, फुख्रि गैला बेबाराव। बेयाव फुख्रि बानायामोन? फबबाय। ओइ दलं बानायनायानो सानथामावनो बायो। फुख्रि गैला, बेनिफ्राय बे पार्कसो जासिगोन। फै फै, मिथा पान दखाना जोंनिया बेवहाय जागोन, फ्रन्टआवनो। गेटनिफ्राय फैनानै मिथा पान दखाना बेवहाय। बाखि बेयावथ' नन स्टप खेराइ मोसाबाय थायो जोंना, नन स्टप खेराइ आरो डान्स, केसेट डान्स। सोर मा देखायनो गोसो बे अपेन। बेयाव जिरायनानै नायग्रा, अखा हाबाबो खुनु प्रब्लेम गैया। जेसेबां बार अखा फैयो जेबो प्रब्लेम गैया। बे बागानपारानिया बे गिदिरसिन, बेनिख्रुइ बागानपारानिया देरसिन बेयो। बेनिफ्राय बागानपारानिया एरियाया जायगाया गिदिरसिन, बेनिया एसे फिसा। दा जेब्ला दुर्गा फुजाया मोनफैथारगोन, बागानपारा आरो बरबरि सोरनिया बांसिन मोजां खालामनो हायो बेखौ जोङो फैनो गोनां भिडिअ नुगोन। दा आं बुंनो हाथ'ला बागानपाराया बोरै बानायदो आरो बरबरिया बोरै बानायगोन, माने कम्पिटिसन बायदि जायो बागानपारा आरो बरबरि। आरो मानसिफोराबो मोननैयावबो टटेलि बर', गुबुन हारि गैखाया जोंनि एरियायाव। टटेलि बर', माने स्राय स्राय दख'ना गाननानै माने बिराद इन्टारेस्ट जायो आरो ना। बेनिफ्राय बेथ' मन्दिर जाखाबाय। अब्ला जोङो जेब्ला दुर्गा फुजा जायो अब्लानिया जोङो भिडिअखौ देखायसिगोन। दा खामानि सोलिगासिनो दङ नन स्टप।